Hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय गोबाव समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअ जाहैबाय दिनै फुंबिलियाव बेरायदों लोगोफोर नोंथांमोनहा नायदों हनै माखासे लोगोफोरबो दङ जों बेरायगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो हेलो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि भिडिअखौ YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना बे जायगायाव बेरायनो गोसोबा कमेन्टआवबो सोंहर लोगोफोर नोंथांमोननो खिन्थाहरगोन आङो बिदिबा नोंथांमोना जोंनि सिनेमाटिक भिडिअखौ नायलांदो जाखांफैयो गोसोआ आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो हेलो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि गोदानसिन भिडिअखौ नोंथांमोना नायनो हायो